हेलो लोगोफोर मोनसे टपिकनि सायाव दिनै नोंथांमोनजों डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्टनाय अदरवाइज नङाब्ला बुजिनाय नङा माने आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ मा बुंदों नोंथांमोना मोनथियोना मोनथिया आं बेखौ मोनथिया खिन्थु बिथाङा एमपि बिसायख'थि जायैनि सिगां 2024 आव जुदि एबा 2024 नि सिगां बिटिआर रेकर्डआव लिरनाय दफायाव दैट मिन्स क्लजेस दफा बे जुदि इमप्लिमेन्टेसन जायाब्ला आबसुआ राजा लामायाव ओंखारनानै आन्दोलन खालामगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन नोंथांमोना नुबाय नामा रायजो राजाफोर बे दफायाव लिरनाय क्लजफोराव मा मा लिरनाय दंमोन नोंथांमोना नुबाय नामा बे दफाया इमप्लिमेन्टेसन जाबाय नामा बिनि एन्सारखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हर आरो बिथाङा बुंदोंमोन एमपि बिसायख'थिनि सिगां फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारियाबो जेलनिफ्राय उदां जागोन होननानै बुंदोंमोन बिथांमोना जुदि जाथिनि सानग्राब्ला क्रुशियेल टाइमाव बिथांमोना डिमान्ड खालामनो हायोमोन फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ अब्लासो जोङो इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट खालामो आदारवाइज वी डोन्ट वान्ट टु सापर्ट होननानै बिथांमोना बुंनायमोन मानो बुङाखै मानो अपोज खालामाखै दिनै बिथांमोना थगायो रायजो राजाफोर मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय बिथांमोना रायजो राजाफोरखौ थगायबोगासिनो दं एकर्ड जाखांनायनि उनावबो बिथांमोना उइथिन 6 मान्थ 6 दाननि गेजेरावनो एनडिबिफोरनि समस्या गासिबो सलुसन जागोन एबा समाधान जागोन होनना बुंदोंमोन आरो केबिनेट मिनिस्टार अफ आसाम इउजि ब्रह्मआबो बुंदोंमोन एनडिबिनि जाय लिडार फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा बे एकर्डखौ जोंखौ बिलिभ खालामनानै फोथायनानै बिथाङा बाव ब्लाइन्डलि साइन खालामदों होननानै बिथांमोना बुंदों नाथाय बिथांमोना दिनै फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारिनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै बिथांमोना दिनैनि दिनाव बुजियाखै बिथांनि नेतृत्व बिथांनि इनिशिएटिभ लानायावसो दिनै नैबे लेभेलाव सफैनानै बेबायदि एकर्डआ जादों जुदि बिथाङा बेबायदि सुप्रिम बुदि सेक्रिफाइस खालामामोनब्ला दिनैनि डेटआव रायजो राजाफोर बे एकर्डआबो जानाय नङामोन सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बै बास खर'आव गाखोनानै प्रमद बर'नि गाबनाय गामसा गाननानै डिभाइड आसाम 50-50 होननायखौ रावबो जोंनि सेन्ट्रेल सरकार स्टेट सरकारा गोजाङाखै रायजो राजाफोर बे जायफोर बिथांमोना हाग्रा बंग्रा थानानै सिलाय बारुदनि गेजेराव दावहा नांनानै बिथांमोना गावसिनि प्रेसियास लाइफखौ बिथांमोना सोरबा बुलि होनो गोनां जादों सोरबा थैबाय सोरबा जिनाहारि जालांबाय बिथांमोनाबोथ' थांनानै थानोनि गोसो दङमोन ना दिनै एकर्ड जाबाय मानो बेबायदि जाबावखो दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड मिस्टार दिपेन बर' प्रमद बर' नोंथांमोना रायजो राजाफोरनो बिनि सायाव ब्रडलि इन्टारप्रिटेसन खालामनानै दिनैनि दिनाव खोन्थानांगौ 2024 नि गेजेर जुदि इमप्लिमेन्टेसन जायाबा आखरे जुदि बियो जुदि फालन जायाब्ला प्रमद बर'आबो सुसाइड खालामनानै थैगोन होननानै बुंदोंमोन आरो दिनै 2 नाम्बाराव रायजो राजाफोर आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ बुंदोंमोन 2024 नि सिगां जुदि इमप्लिमेन्टेसन जायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा राजा लामायाव ओंखारगोन होनना बुंदों राजा लामायाव ओंखारनाय नोंथांमोना नुबाय नामा दिनै एमपि बिसायख'थियाबो जोबनानै थांबाय रिजाल्ट मोननो सानथामल'सै अनलि 3 days आरो बिथांमोना बुंदोंमोन एमपि बिसायख'थि जोबनाय लोगो लोगो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन जे अलमस्ट दिनै 1 month थांलायलायबाय गैया जेबो सावरायाखै दासिमबो रायजो राजाफोर दुखुनांथाव दिस इज भेरि आनफर्चुनेट ओंखायनो रायजो राजाफोरा बयबो सांग्रां जा कनसियास जा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' रायजो राजाखौ थगायबोगासिनो दङ नाथाय बे खोथाखौ आं बुंगोन दिनै रायजो राजाफोर नै रिसेन्टलि बिथाङा बुंदों आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ 2025 नि सिगां बिटिआर एकर्डआव लिरनाय दफाफ्रा गासिबो फुलफिलमेन्ट जागोन एबा इमप्लिमेन्टेसन जागोन होननानै बिथांमोना बुंलायबाय 24 नि सिगां जागोन होनना बुंबाय बेबो गैया थगायनाय नै दा बिटिसि इलेक्सन फैगासिनो दङ 2025 आव जागोन नालाय रायजोफोर बिथांमोना अलरेडि बुंखाबाय आरो बिथाङा मा बुंबावगोन रायजो राजाफोर जेब्ला माने इलेक्सननि दोहौआ खाथि फैगोन अब्ला बे टाइमाव दिपेन बर'आ बुंगोन एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएल पार्टिखौ देरहाहोनांगौ होननानै बेबायदि भट बिगोन आबसुआ दिनै सापर्ट खालामबाय इउपिपिएलखौ माने दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय आबसुआ इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट खालामबाय अपेनलि सापर्ट खालामबाय होननानै बिथांमोना बुंगौमोन ओंखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ आपिल खालामो नोंथांमोना बयबो सांग्रां जा दिनै अलरेडि 4 बोसोर जाबाय देयर इज नो डेभेलपमेन्ट बाव जेबो डेभेलप गैया दासिमबो जोंनाव जेरैबायदि पावार एन्ड फांसन दंमोन गासिबो एभरिथिं डिस्ट्रय जाबाय रायजो राजाफोर जोंनि रायजो राजाफोराबो एक्सपेक्ट खालामदोंमोन फोथायदोंमोन एकर्ड खालामखांनायनि उनाव ओरैबायदि जागोन ओरैबायदि नाथाय आनफर्चुनेटलि दिनै जों मा नुनो मोनखो गासिबो बेकार थगायनाय आरो रायजो राजाफोर नोंथांमोना बयबो सांग्रां जा कनसियासनेस जानाया मोजां मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांमोननि थगायनाया फाइनालि प्रुफ जाबाय दिनै एकर्डजोंबो गवासै
रायजो राजाफोरनि उन्नयननि डेभेलपमेन्टनि खामानिखौथ' बाद हो माने एकर्डनि गेजेरजों मोनफानाय माबा माबि इउनिभार्सिटि मेडिकेल कलेज बानायगोन होननायफ्राबो केन्सेल जाजोब्बायनो रायजो राजाफोर बे गभर्नर साइन होलायनाय एकर्डआव लिरखानाय हो बे इम्पसिबल रायजो राजाफोर मारै दानजाखो एकर्डनि गेजेरजों गिदिर गिदिर इउनिभार्सिटि कलेज एनआईटी मोनफाबाय होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन नामा मा बिदिब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे एनआईटी मेडिकेल कलेजनि थाखायसो आन्दोलन खालामदोंमोन नामा जोबोद दुखुनांथाव रायजो राजाफोर दिनैनि दिनाव ओंखायनो बे भिडिअखौ आं बानायदों दिनै इनटलारेन्स जानानै आं गावनि पार्सनेल खामानियावसो बेस्थ'मोन रायजो राजाफोर नोंथांमोननो आं एसे मिथिहोनो थाखाय बे खोथाखौ आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ माबायदि थगायसुला दिनैनि दिनाव नोंथांमोना नुबाय बे भिडिअखौ जाय नायगोन बिथांमोना बुजिगोन जाय नायाबा आदारवाइस बुजिनाय नङा ओंखायनो बे भिडिअखौ जायफोर नायदों बिथांमोना एसे स्टाडि खालामदो